산문 지금 가이사고 산문 동우 BC 일렉션으로 저도 살면은 사티고 가이전니 이제 nakukte buku sung saimanu erisiwo 4-5 বছৰৰ মই BC ইলেকশন খাই দিয়া ও জৰাও সং প্ৰথম সং করোনা তে বিভিন্ন ফল ফুলগৈ যেন ফুলগৈ সং খাইয়া BC ইলেকশন কোনো গিয়াও ভালবো ফেবা নাই নাই নিনি গ্রাম পঞ্চায়েত নগর পঞ্চায়েত নিনি মিউনিসিপাল ইলেকশন गोबां मानो खा ও প্রিয় ফেবা চিনি BC ইলেকশন তা জরাতে খাই দিয়া এবনো কেন খাই দিয়া BC ইলেকশন মানি খাই দিয়া जों बनो सान नुबावो तंसिनि दाबिनो तिनि जे दिमानो तंगो अमो तिनि सिनि डिपुटेशन जों ब्लगो रनो Apa mungkin waktu kurang karena saya ini tak bersumber lagi itu kulturnya aku sama waktu yang lama itu apa kira kultur kami bagi kurang kalau itu aku kira kultur kami kok नरो जत्र नबु थांखांनाय सिनि बाद एफेक्टेड अनेक सिनि दाखुते बुखौ आं मानो केबो थैखा केमो नावखु माखा अमाय अवस्था संनोबु जोंबो जागा जागोन जे मानसाखसिनि आं इन्टारेस्टनि सिपारायजन आं सालिया सिनि अमपि ब्लक न जे बुवा रन जों तबै जों बिदिस खायरखा सिनि सेम सार फायखा एम फायखा सिनि एमपि फायखा अमायखनो जों लखा उनमाने साथे साथे पुरानो चिनि जे जारा जारा जिनो जारा जारा खति न संनाय बनो जों डकुमेन्ट साबमिट खायो एजेन्ट खायो साबमिट खायो आबो उनो नायमोन से खायमानो क्या बताबो जों जे नबो जोंबो अखैबो जों एजेन्ट थाङै जों से खायथेबो बो कारणे चिनि दावखनो जारा डेमेज सुनाय न डेमेज सुनाय अमाय रां माय दंखो नायमिनि जारा जारा फुललि डेमेज सुनाय बरनि प्रायनो 100% बिमाबायखा क्या जे जारा सिभिललि तंनाय पालि तंनाय बरनि नियाखो ये तिनि बां कक सालायगे एजेम अफिसो जारा एसपि खायनो कक सालायमिनि खाना सालाय बिसिनि सार जों एसपि खायनो बने रां माननि थाङै दंनि दिनि मुखराव कमेन्ट kita jadi ni दिनै सिनर जों रमैना खाब फास अखलै मिटिं जों आसोवै जा डिप्रेटर मिटिं आसोवै जों रमानि 2000 गेदारिं नायनि सामनि दिनिसो क्या बताबो जों नायने केंके 2000 बेसि जों खाइपेका जतनो 14 लक्ष तिब्रासानि जे कक थाइचिनि बुवाग्रा नि कक थाइनि 14 लक्ष तिब्रासा नगो आसो खानांखा आसो के बुखावो हामजां मोंगै सिनि मानथानि मांगै तिब्रासानि मानथानि मांगै नि साथारै दिनि 2000 नि बेसि खाइ जाबो थाङै आरो खाइ दं Jadi sini, angwan,